Joto no di por kaham ang tini norok bai nukjak phaima kun blog ya hanjas ang norok bai kisa kok sana ni bukhani kok no share khanya ne ang nukjak phakya ta mingi ke social media o kabama jaga nukha je sini ang to mandai ni blam ke je sin mandai yo je sit list kok kha sini sarunal no kha ke bonoro mani tei baksa गोबां मा केबां फाइया नुकजाक खासिनि मानदायो गुबेक रखनै तामरक चललाय तंलाय खा स्टेडियाम रग थांगै आबां बलाय के जाजागिया आनि कक्ति के हाइसिता जेसपन बासा तो ताबो सिनि सारुनाल दा बासाय तंग बा सिनि मानदायनि तामनै गोबां मा दं सं दं बरंनो दा रइ दं साबनो रइ दं आबनो जेता सिनि बुबा ग्रालिस न कक आगे न से डिसाइड खाये लिस्ट न नखरि पाइ खा गारो त तांगै कक मांगलाय दं बां खामते हिंदा के आं जे साना मसो मा खासक न जेसपन बासाय दं तो जों जस्ट बुबाग्रा न लगिरिनासि ता तिनि ताम सानाय छेगलायो तांगले शीट छेगलाय के बा जेसपन शीट मानथो हंगे बा संबा बुदना सिबले तांगले न रगास कक बांगलाय तंहाय सिन मानदे आं बला के जाजागलिया अबो कायसा ताम नाय बांग्लादेश नि बरफ फाइमा हाइखै गुबेक हनै पोस्टर ति रगामा हाइखै रे लिखाय तंखां बला के जाजागलिया सिन मानदे आं बतमनि हायं खामु नुगै आबन बगा आं साना मुचुङै आनि ताम आनि चैनल पर्सनल चैनल आं फाय कक मा सागा किसा आं के सावाबनो जों आगिसिया सक बां माल जरा लगिरि फाइगा सोंसिनि बुबाग्रानो लगिरि फाइगा दिनि ता किसा नि बागै सोंताङै बनो म हाइखायै बखा सबायनिया बानरक आपनो बुजिलाय नाम नांनाय आं के आबनो साना मुचुङो जोंआसो थानजा हनै थानजा खाय फाइमनि अ जागो तां पिसे पिरां खायै थानजा इंया आंगा नांगा जंहा हिंके आबनो आं नाय साना मुचुङो आं ता पॉलिटिक्स नि आसो कुनु बसि आं जस्ट आं अबनो आं जे आनिबो खाव फाइमानि आं बो होबाय साइरेका केबो सिता शेगला दि जे बुबाग्रा ताम नाय रि मन आबनो न खाखसो मै मनो सिनि हनै तंलाय बा तांलाय बा तै जाजाय आं कि जापान